गुबुन गुबुन बिबानाव मोनसे जायगायाव शुटिंआव थांनानै चिराङाव दाबो दङ नै जोबाखै शुटिंआ बिसिनाबो आं मोनसेखौसो देखायनो नागिरबोदों नोंथांमोननो बे जाहैबाय थैसाम 2 आदा रबिनि जाय फैनो थांगासिनो दं मुभि ससेब्लाबो देखायगोन आरो बिथाङा मा फोरमायखो नोंथांमोनहा नायनानै लाबानो जाबाय ससेब्लाबो बर'निनो मुभि बर' रायजो राजाफ्रा दाब दाब गामिफ्राव दाब दाब जिल्लाफोराव अनसायबोदों आरो अनसायलांबाय थागोन गोबां खस्थ' बानायनानै थाखा गारनानै बानायो नाथाय खायफाना मुलानो फैफिना बिदिखौ जों नुयो थाफानानै मिथियो थ' बिनि थाखायनो थैसाम 2खौबो नोंथांमोननो देखायनि जायखौ दिनै बङाइगावनि इउनिभार्सेल स्टुडिअ'आवहाय अपेनिं खालामदों दा बे भिडिअखौ नायनो हागोन एसेबाबो ट्रेलाराबो इउटुबारफोरनि थाखाय बानायदों होनदोंमोन दासिमबो सफैयाखै अब्लाबो नैबेखौ होग्रोनाय जाबाय थैसाम 2 फिल्मनि बे ट्रेलारखौ रिलिज होनाय जाबाय मा फोरमायगोन दिनैनि बे आंनि थैसाम 2 जितु अफिसियेलि रिलिज खालामनायाव नुजाफैनो हानाय आंनिनो लोगो मिडियानि गुबुन गुबुन बिबानाव थानाय गुबुन गुबुन मिडिया नोंथांमोन दिनै नुजाफैनो हानाय आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय दा दिनै आं थैसाम पार्ट 2 जितु मुभिनि ट्रेलारखौ माने अफिसियेलि लन्च खालामबाय दा नैबे सापागुरि बङाइगाव इउनिभार्सेलाव आं दिनै अफिसियेलि रिलिज खालामनायजों लोगोसे गोबां मानसियानो नुजाफैनो हादों आं गोजोननाय थादों साबायखर बावनाय थादों लोगोसे दा आं सानो आंनि थैसाम पार्ट 2 मुभिया जितु आङो फैगौ आगष्टनि 30 थारिखआव माने जोङो 9थासो हलाव रिलिज खालामनाय जागोन सिनेमा हलाव बिदिनो जों क'क्राझार बङाइगाव इउनिभार्सेल आरो रङिया टंला मंगलदै गुवाहाटियाव जोङो पिभिआर सिटि सेन्टाराव होगोन मेट्रिक्स मलाव होगोन आरो ओमफ्राय बिश्वनाथ सारिआलि इटानगराव होगोन दा जों 9था हलाव जों होनाय जागोन बिनि उनावहाय जोङो मार्केटावहाय अफलाइनाव जोङो सेप्तेम्बरनिफ्राय हगारनाय जागोन आरोखि बर' फिल्मनि मार्केटआ थोजासे नङा अब्लाबो बे रबि नार्जारिया गोबाव समनिफ्राय सावथुन मुलुगजों लोब्बा लानानै दं दा बैबायदि रां रुफानि बेलायावहाय थोजासे कालेक्सन जाया होनना मिन्थिसेयावबो आरोबाव मोनसे गिदिर बाजेटनि नैबे थैसाम 2खौ लानानै खालामदों बेहाय नोंहा मा आसा खालामो नङा आसा खालामनाया बेनो मुभिया जुदि माने मोजां जायोब्ला मोजां कुवालिटि जायोब्ला रायजोखौ जुदि गोजोन होनो हायोब्ला निस्सय जोंनि मुभियाव सोलिगोन आरो कालेक्सनाबो जागोन थांनाय बोसोरावसो जोङो गिदिर बाजेटनि मुभि ओंखारदोंमोन जोंहा बिथां पंकज लाहारिनिनो जांख्रिथायनि थैसाम बिथाङाबो बहुत रायजोनिफ्राय अनसायनाय मोनदों थिग बेबायदिनो आं थैसाम जितु पार्ट 1खौ 2012आवहाय जितु आं थैसाम पार्ट 1 दिहुनदोंमोन बेयावबो आं रायजोफोरनि बहुत अनसायनाय बिदों दाबो आङो हिउज बाजेटनि बानायनायनि ओंथियानो जाहैबाय जुदि मुभिया जुदि मोजां जायोब्ला मोजां कुवालिटिनि जायोबा जोंनि रायजो राजाफोरखौ नायनानै जोङो गोजोन होनो हायोब्ला निस्सय रायजो राजाफ्राबो नायगोन आरो जोंनियाव कालेक्सन नङा कालेक्सना जायो खिन्थु स्टेन्डार्ड लेभेलनि जानांगौ जेनेबा नायजाथाव जानांगौ बयजोंबो अनसायथाव जानांगौ बा जोङो मोजां टेकनिकआव गोदान आपग्रेड टेकनिकआव खालायोब्ला जितु सिनेमा बायदि जायोब्ला रायजोफ्रा अनसायगोन आरोखि बे हिसाबै कालेक्सन जानायखौ आं आसा खालायो आरोखि बेसेबांसो बाजेट लानानै खालामनाय जादों बे थैसाम बाजेटआथ' ओरैनो जोङो दासिम 60L प्लास थांबाय आरोखि दा जोङो प्रमसनाव दंबाय थायो दासिम जोंनि बाजेटआ आं जितु बाजेटखौ लादोंमोन 40-50 लाखसनि गेजेराव लादोंमोन खिन्थु दा नुनायाव बिनिफ्राय बांसिन थांबाय मथा मथि 60 प्लास जाबाय 60 लाख प्लास जाबाय आरोखि दा बे हिसाबै जोंना अफलाइनावनो बुकिंआ दासिम आंनाव 15 लाखसनि रिकभार जाना दं आरोखि जिथुनाखि सोरबा जोंनि एरियायावनो चिरां डिस्ट्रिक्ट क'क्राझार डिस्ट्रिक्ट बाक्सा बेफोरखौ लानानै जायगा जायगा जोंहा फुजानि सिगांबो देखायो फुजा समाव देखायो बेफोरखौ लानानै एडभान्स बुकिं आंनाव 15 लाखसिम रिकभार जाना दं आरो थेंक इउ लाइभसो होना ससे ओरैनो 50% share amat lagi po. 설문 belai. Demi tendera cancel jawab. और एक बकरी आ गया मरने के लिए
आदा नोंनि बेफोरबायदि अननायखौ आं माबोरै नागारनानै थांनो आदा नों बेफोरखौ मा खालामखोमानो आंनि अननायाव अराय समनि थाबाय थागोन आयै फिसाफोर बेसेबा गोबावनिफ्राय दिनैसो ज' नुबाय आङो ओंखारलां आं नोंनि फंबायजों हाबा जानो राजि आंनि गोरोन्थि जाबायब्ला बिदा होननानै निमाहा होदो आं मिथिगौ नों आंनि खाथियावनो दङ बे इटानगर ओनसोलाव बे रुगुलजों फेर फाथि लानाय रावनिबो खुब दं गैयाब्रा जाय आखाइजों नों दिनै आंखौ सोबाबाय बे आखाइजोंनो नोंनि गासै प्रपार्टिखौ आंनो लिरनानै होनांगोन सना आरो बेफोरबायदिब्लासो गामियाव जना खोथाहैनांगोन नङाब्ला जोगोनारा खै थाखा हाबाय खै थाखा थाइसे लांबाय खै थाखा ए बेयो 80 थाखा गाहाम फानोमोनलै हरदोब्रा थाइसेयाव थाइसेयावनो फानथ'ला हरबावगोन ना हरबावला लांबाथ' हरजाबाय हरदो थाइसे हरदो होनबालाय थाइसे लांखांबाय बे बिसोर बेलेग जों बेलेग बेखौ लांसै बेखौ ना बेखौ लां नै बेखौनो हरदो देरसिनखौ ओरै लाबोदो आं हाया खोन्थालै नै आलाग माबोरै गैया आं बेखौ साफा एवना होजोबगोन